दिनैनि ब्लगा ना हुन्डाइ श'रुमनिफ्रायनो जागोन ओमफ्राय बायदि रोखोमनि प्रग्रामबो जागोन बायदि खोनादों खिन्थु नायलांनि ओमफ्राय मेथाइ दामनाय मानायफ्राथ' ओरैबायदि हेभि जागासिनो दङ बेफोरबायदि ओरैहाय नै सोमदोन बरगयारिनि हुन्डाइ गारिया सफैदों बिनि न'आव लाबोदों ना मा सार्भिसिं ना मा प्रग्रामफोर दं नामा मा प्रग्राम दं आरो ओंखायनो इनभाइटआव फैदों आरो जों आच्छा ओमफ्राय नै साहा मोनलोंसिगोन जों आच्छा बिस्कुट नाखौनो दे लाल साहा जुखाम लाल साहा मोनलोंबाय नै श'रुमाव बेबो नै फंबाय नोंनि अननायाव दिनै श'रुमाव हाबफैनो मोनदों लाल साहाबो मोनलोंबावदों नोंनि लिडिंआव लाल साहा मोनलोंनाय लाल साहा मा प्रग्राम दं फंबाय प्रग्रामा बिसोरो दिनैनिफ्राय बिराद अफार स्टार्ट खालामदों आरो अफारा माने धामाका अफार स्टार्ट खालामदों ओमफ्राय बेजों लोगोसे बोथोरजों लोगोसे प्रि क्रिसमास बेजों लोगोसे धामाका अफार लन्च खालामदों आरो दिनै बिदिब्ला जोङो धामाका अफारनि माखासे बाथ्राफोरखौबो खोनासंलांनि दान्दिसेनि उनावहाय मोनगोन ओमफ्राय प्रि क्रिसमास ना मा प्रि क्रिसमास माने आगु बर'दिन सालाया बारा जालायलाङा गिदिंलायलाङा लाल साहा गुदुं लोंग्रोनानै लानि आगु बर'दिन बेजों जागासिनो दं प्रग्रामा दा जागोन ओमफ्राय श'रुमाथ' दा फुरा धामाका अफार सोलिगासिनो दं TVS आवबोथ' नोंथांमोना नायना लांफैनो हासिगोन नङा होमबा TVS बावहायबो धामाका अफार सोलिगासिनो दं जायफ्रा कन्टेक्ट खालामनानै भिडिअखौ नायनानै फैदों सोमदोन बरगयारिनियाव साबसिन जागोन आरो बिनियाव नायनानै फैदोंब्ला एसेब्लाबो खमाव मोनगोन नायलांबावनि एसे हुन्डाइ श'रुम हुन्डाइ बङाइगाव बेल'खा डिलार माने प्लिज साबस्क्राइब सापर्ट खालाम होनलायनाया गैले जाय मोजां मोनो बे साबस्क्राइब खालामखायो मोजां मोनाब्लाथ' नायबाय थाखायो मोजां मोनग्राया मोजां मोनाब्लाथ' नायखाया आरो बिनो गुरब्ला नुजाहैखाबाय थाखागोन बेनो 100 जन साबालाबो बिनांगौनि ओंखारगोन गैया सोरबा मोजां मोनोबा नायदो आरो मोजां मोनाब्लाथ' आरो बेखौ नोंखौ जरजबस्ति खालामनो हाया फुरा धामाका नै अफार स्कुटिनो मानो बायदि मेगना हुन्डाइ बेवहाय प्रग्रामा सेलिब्रेसन सोलिगोन गारिफोराबो नों नायनो हागोन नैबाव दंलाजोबो अफार होननानै बुङोब्ला जोंनि स्मल सेगमेन्टनिफ्राय जायो स्मल सेगमेन्टआ जाहैबाय जोंहा दङ नियस मेगना दङ मेगना मडेला जाहैबाय मेगना मडेल आरो बेहायनो माने भेलु फर मानि जायो आरोना बेहाय नोंना एभ्रिथिं थायो आरोना स्टार्टिंनिफ्रायनो नोंना सेफ्टिनि थाखाय 6था एभेक्ट थाखायो प्लास सिट एडजास्टाबल थायो 4 पावर विन्डो थायो माने एभ्रिथिं स्पेसियस आरो गुड फर माने भेलु फर मानि जायो आरो ओमफ्राय बेहाय राइट नाव माने अफारा दङ टटेल आप टु 68,000 सिम दङ बे जाहैबाय जोंना केस डिसकाउन्टआ नोंहा दंखायो 45,000 आरो एक्सचेन्जआव 20,000 आरो प्लास नोंनिया 3,000 नोंनिया माबा थायो मा होनो सार्भिस हल्डारफोरनि थाखाय 3,000 एक्सट्रा प्लास एडिशनेल बे मासावहाय बुकिं खालामनानै विदिन बे मासावनो बुकिं खालामनानैहाय रिटेल खालामोबा एडिशनेल एक्सेसरिसआव 5,000 फ्रिबाव आरो बेजों लोगोसे जास्ट दहाय सिगांहाय हाइलाइट होखानाय बायदियै विन एन्ड स्क्राच बे डिसेम्बर मानाव जोंनि सोलिनानै दङ बे एक्सट्रा नोंनि लाखिनि सायाव थांबाय बियो स्टार्टिंआ जाहैबाय जोंनि स्कुटि थाबाय हेडआव ओमफ्राय सेकेन्डआव दङ जोंनिया टिभि थाबाय फ्रिज थाबाय सातथा आइटेम्सफ्रा स्क्राच खालामनानै नों माखौ चइस खालामो प्रेसार कुकारनिफ्राय लानानै दै फुदुंग्रा इस्ट्रि होग्रा आरो बायदि आरो गोबां अफारफोर दं आरो दा बेखायनो माने भेलु फर मानि होनोबा नियस गारि भेलु फर मानि होनोब्ला नैबे लोगोफोर आंनि फैयोबा अपोजिटजों गारि फैयोबा माने गोजाननिफ्राय बेसिकेलि बे थायो आरो मैं सेल्स कंसल्टेंट हूँ सीनियर सेल्स कंसल्टेंट तेतियावले बहुत बছর হল लास्ट 10 years very सीनियर very सीनियर माने 10 बोसोर जाखाबाय बे मावनाया बावहायनो 10 years কি কিমান 500 ফামান সেল কৰিব পাৰিছে নেকি
অলমোস্ট হৈছে মাহত মই 10খন মান দিও 10খন মান ওকে এভারেজ তাতকে বেছি কেতিয়াবা কম হয় ওকে ওকে ঠিক আপ ডাউন হয় আপ ডাউন बिदि गारिखौ नुयोब्लाना बिखा एसेब्लाबो बिखा खायसेब मोनो आरोखि ले So more of a celebration here. So first of all, all of us please clap for yourself. आंना हिन्जावनो लांनायसै Because whatever you are, first you are special. Everybody is a special human being here. नोंथांमोननि गेजेरजों नोंथांमोननो आं बेखौनो मिथिहरनो लुबैयो दि दासान्दि डिसेम्बर दान आरो स्पेसियेलि क्रिसमास माननि थाखाय इयुनायाव माखासे स्पेसियेल अफार सोलिगासिनो दङ दा बे अफारफोरानो जाबाय ग्रेन्ड आइटेन इयर्सआव आप टु 68,000 आरो i20 आव आप टु 65,000 एक्सटाराव आप टु 40,000 Orayao up to 53,000, Venuao up to 60,000, Barnayao up to 80,000, I20 and Linao up to 35,000, Venu and Linao up to 55,000, El Khazarao up to 60,000, and Tucsonao up to 85,000 sim जोंनाव दायो अफार सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंनाव स्पेशली मेगना हुन्डायाव सोलिगासिनो दङ स्क्रेच एन्ड विन अफार जेराव नोंथांमोना जिखुनु गारि गंसे लानाय लोगो लोगो कार्ड मोनसे मोनगोन बे कार्डखौ स्क्रेच खालामनाय लोगो लोगो मोनसे नङा मोनसे अफार थागोन बेयाव स्पेशली अफारफोरा थागोन स्कुटी फार्स्ट प्राइज एलईडी स्मार्ट टीवी फ्रिज आरो बायदिसिना प्राइजफोर थागोन जायखौ नोंथांमोना बासिनानैबो लानो हागोन तो बेफोर माखासे स्पेशल क्रिसमासनि थाखाय अफार सोलिगासिनो दं दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि स्पेशली कास्टमारफोरनि थाखाय आं बेखिनि मेसेजखौ नोंथांमोननि गेजेरजों मिथिहरनाय जाबाय जिखुनु जायखिजाया गारि लाबानो जिखुनु गारि माने डिसेम्बर मासाव जेसेबांनाखि माने कास्टमारफोरा गारि बायगोन जिखुनु गारियाव माने बेयाव गारि अबेबा भेनु जानांगौ बा नियस जानांगौ बा अबेबा एलखाजार जानांगौ बेबायदि खोथा गैया जास्ट माने जिखुनु गारि बे मासाव लायोब्लानो माने स्पेशली क्रिसमासनि थाखाय जोंना स्क्रेच एन्ड विन मोनसे माबा सोलिगासिनो दङ थ' बेयाव मोनसे कार्ड मोनफागोन बे कार्डआव एश्योर्ड गिफ्ट माने जिखुनु मोनसे गिफ्ट थाखागोन बे कार्डआव थ' बेयो जेनेबा हयथ' स्कुटि जानो हागौ स्कुटि दङ जोंनाव प्राइसआ माने देटसिन प्राइसआ बे स्कुटियानो थाबाय लोगोसे फ्रिज दङ लोगोसे जोंना टीवी एलईडी स्मार्ट टीवी स्मार्ट वाच दं स्मार्ट वाच घड़ी दङ ओमफ्राय रियलमी बर्ड्स माने इयारफन खोनासंग्रा बे टीवीजों ओमफ्राय नैबे जाहैबाय मा नैबेया जाहैबाय डिनार सेट दङ राइस कुकार इलेक्ट्रिक मोनसे दं इलेक्ट्रिक केटल दं इस्त्री दङ आयरन माने बिसोरो मोनसे माबा थागोन जायखौ माने सोरनोबा बेखौ नांगौबा बेखौ बासिनानै लानो हागोन बे फिसा फिसानि गेजेराव फिसा फिसा प्राइसफोरा जेसेबां नुदों थ' मोनसे नङा मोनसे जिखुनु बासिनानै लानो हागोन स्क्रेचाव जोंना अनेकथा दङ जेनेबा मोनसे बे थाबाय आयरन थाबाय केटल थाबाय राइस कुकार थाबाय डिनार सेट दङ ओमफ्राय नैबे स्मार्ट वाचफोर दङ आच्छा प्राइसआ मोनसे जागोन जेनेबा प्राइसआ गैयाबाबो 7 or 8 नि गेजेराव 7 8 7-8 प्राइस थागोन मोनसे प्राइस दङ जोंना माने सिगनेट जुदि बिसोरखौ जेखौबो नाङाबा सिगनेट जितु हटेलाव सिगनेट पार्कआव माने सानैनि थाखाय डिनार मोनसे फ्रि मोनगोन बेखौबो थांनानै जाहैनो हागोन बेखौबो प्राइसखौ नाङाब्ला जुदि प्राइसफोरखौ जुदि आच्छा लाङाबा ना नाङाबा लाङाब्ला जुदि बेखौ बासियावसो जुदि बेखौ चुज खालामोबा আচ্ছা মই সঞ্জীৱ বৰদলৈ মেঘনা হুণ্ডাই তৰফৰ পৰা আপোনালোকক লৱাৰ আছাম সমূহ ৰাইজক জনাব খোজো যে আমি আজিৰ পৰা আপ টু 25 ডিচেম্বৰলৈকে খ্ৰীষ্টমাছ চেলিব্ৰেশ্যনৰ কাৰণে খ্ৰীষ্টমাছ ডে হিচাপে আমি লৈছোঁ
আৰু এইটো পিৰিয়ডৰ ভিতৰত মেঘনা হুণ্ডাইৰ তৰফৰ পৰা আমি এটা এক্সাইটিং প্ৰগ্ৰেম আৰম্ভ কৰিছোঁ যিটো নাম স্কেটছ এণ্ড উইন প্ৰগ্ৰেম। এই প্ৰগ্ৰেমটোৰ ভিতৰত আপোনালোকে যেতিয়াই এখন নতুন গাড়ী ক্ৰয় কৰিব তেতিয়াই আপোনালোকে এটা স্কেটছ কাৰ্ড স্কেটছ কৰিব আৰু তাতে আপোনালোকে এচিয়ৰ্ড গিফ্ট যেনেকুৱা ধৰক হিৰোৰ স্কুটি, স্মাৰ্ট টিভি, লগতে ফ্ৰিজ আৰু অন্যান্য বহুতো ধৰণৰ অফাৰ্ছ আছে যিবোৰ আপুনি এচিয়ৰ্ড হিচাপে পাব যেতিয়াই আপুনি গাড়ীখন ক্ৰয় কৰিব। চ' সমূহ ৰাইজক মই অনুৰোধ কৰোঁ যাতে আপোনালোকে আহক, জানুৱাৰীৰ কাৰণে ৰখি নাথাকক, কাৰণ জানুৱাৰীত প্ৰাইচ ইনক্ৰিজ হোৱাৰ চান্সেছ আছে। চ' এইটো মাহতে আপোনালোকে ক্ৰয় কৰিলে এনেকুৱা ধৰণৰ সুবিধাখিনি পাব। মই আশা কৰোঁ আপোনালোকে যাতে আহিব। ধন্যবাদ। ইনষ্টাগ্ৰাম মেইন মিনি ব্লগ নেকি? মিনি ব্লগছ নি আৰু নামটো কি? মোৰ নাম উপাসনা চৰকাৰ আৰু ইনষ্টা আইডি আপুনি উপাসনা চৰকাৰ বুলি উপাসনা চৰকাৰ আৰু মডেল বিদিস্মিতা বুলি আছে ইনষ্টাগ্ৰামত আৰু মোৰ এটা ইউটিউব চেনেলো আছে মডেল বিদিস্মিতা বুলি। আচ্ছা আচ্ছা মানে আমাৰ বড়োবিলাক গম নাপায় না বেছিকৈ এইটো কাৰণে কৈ দিলোঁ হয় না আপোনাৰ ফোনত হেল্ল' এভৰিৱান কি নামটো কৈ বা কি চেনেলৰ নামটো না কি দি ফেমাছ আপোনালোকে এইটো? মই একচুৱেলি কোনো ইউটিউব চেনেল নকৰোঁ। মই মডেল হয় নিকিতা দাস আৰু তাইও মডেল হয় টিনা আৰু আমি চিম্পল মানুহ হয় বাছ বঙাইগাঁৱত এণ্ড ষ্টাডি কৰি আছোঁ এতিয়া। ডেটছ অল। আৰু ইউটিউবৰ চেনেল নাই চ' উই আৰ নট ইউটিউবাৰ বাট ষ্টিল নাইচ টু মিট ইউ গাইজ। ড্ৰেছৰ যে থাকে ড্ৰেছবিলাক দখনা পিন্ধিছোঁ। আচ্ছা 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 কি নাম নামো বানাই নে ইউটিউব চেনেল? মোৰ ইউটিউব চেনেল মডেল বিদিস্মিতা। ঠিক আছে পিলাৰ रायलायो मायो ना बेखौ लोगो मोनगोन आरो बिसोर गोदै रायलायाबानो जाया। My name is Moon Chetri. Moon. I'm from Assam. Yes. Moon Chetri आरो नैबे बिनानावा माने बै रिसेपसनिस्ट